बियो मिथिबाय नंगौना ना दा ओंखायनो जोंनि इण्डियायाव एसे सिखावा बारा रायजोफोर दुनियावबो सिखाव दं जोंनियाव एसे बारा सिखाव हमग्रा मेसिनखौ खावनो हादोंब्ला आरो मा नोंखौ आंखौ बेखौ बैखौ जिनिसखौ खावनो मा बोलो नङा होमबा थालिया दा बिदि खावलाबायनो नाङा मोजां जिनिसखौसो खावो सिखावा आंखौ नाङा सोरबा हिनजाव बुरैखौ खावना खारगोन दै सोरबा सिखावा नङा होमबा खारा उदायिखौ खावा सिखावा मिथिबाय सोरनिबा बे कार स्टार्ट जायैखौ सिखाव खावो नामा खावा बाइक स्टार्ट जायै गोजामखौबो खावा गोदानखौल' खावो मोजांखौल' खावो हिनजावफ्राबो स्लिम स्लिमबाथाय बे खावना लाजाखाबाय नङा होमबा थालिया हेल' आङो माने मोदोम फिसाखाय आङो गस्लाखौ 6 खान गानो गोजां बोथोराव आंनि गस्ला गुफुरनि ओमफ्राय लंपेन्टआ एसे माबा लाङोबा गाज्रि दामोन आं पिस्तलखौ लाबोफानो बावदों माने बेजोंसो टाइट जायो नालाय आंखौहाय सिगिदोंमोन सासे मानसिया खुख्रि लानानै लामायाव जमना सिगिबाय आंखौ ओमफ्राय एमएलएखौ लानानै लाइसेन्स गोनां पिस्तल बख'हैदों सिगिरायलायनानै दुलियाथ' थाखाया आंनाव ओरैनो सिगिरलाबायो आं रागासोबा थालिया गाज्रि मोननो नाङा माने बिराद गोलोमो एसेयावनो माने दहाय गोजांनायमोन नालाय ओमफ्राय दा गाखोबा बयबो गोलोमखायो नंगौ नाङा थालिया एसे हमथानांगौ मिथिबाय माने गाबदादा गाबदिदि थायोबा देहाया थाब गुगागाब जालाङो आरोखि औ हेल' सानसे कल खालामाबा नों मानो रागासिनो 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 बेलेन्स गैला सना आंना बेलेन्स गैला सना आंना बेलेन्स गैला मेलेदिथियाबो जोबावनोसै सना रायज्लायनो मोनगोन मोनला आंहाबो दुखु जायो मेलेदिथियाबो जोबावनोसै सना रायज्लायनो मोनगोन मोनला आंहाबो दुखु जायो साख्रि गैयैजों मावनो हायैजों खावसे फाग्ला जाबाय बेलेन्स गैला सना आंना बेलेन्स गैला Thank you